गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय साननैनि हाबाफारिजों जागोन। बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरखुस्ला एमभि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनो थियारि जाबाय। मख'जाथावदि 3 जानुवारि एबा गिबि सानाव बाथौ दुमनाय, सिजौ गायनाय लोगोसेयैनो आरज गाबनायजों जौसां बेखेवनाय आरो गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफादनि मोनसे गोनांथार हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिया जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बे आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन। नैथि साननि हाबाफारिनि फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायनानै फुंबिलिनि 10 रिंगायाव गौमा आरज लानाय जागोन होनना मिथिनो हादों। बे गौमा आरजआव गरेश्वर बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै 5000 सिबियारिफ्रा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बाहागो लानानै बाथौ धोरोमनि सायाव गुवारै फोरमायथिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनावनो मोनसे गेवलां मेल लानाय जागोन। बे मेलखौ सामलायगोन गरेश्वर बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हरेश्वर बर'आ। गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुमनि धोरोमारि फोसावदिं बिबानगिरि सुरेश ईश्वरारिया। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लागोन दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि सांग्रिली बर'आ। बिथांजों लोगोसेनो BTCनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि, सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेन बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरि समाज सिबियारि बिथांमोनहा बाहागो लागोन होनना बानजाय आफादनि फारसेनिफ्राय फोरमायदों। साननैनि हाबाफारि लानानै 3 आरो 4 जानुवारि 20थि बोसोरसालिया जथुमा गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोरसालिया जथुमाखौ साननैनि हाबाफारिजों जोङो मेहेरगोनां खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। जोङो साननैनि हाबाफारि बायदियै जोंहा गिबि सानाव जोंनि जि जोंहा बाथौ थारनाय दं, बेनि उनावहाय जोंहा हाबाफारि बायदियै जोंनि आरज फुंबिलिनि आरज जागोन। फुंबिलि आरजनि उनावहाय जोंहा बेवहाय जोंनि जि हाबाफारि जोंनि जामुंसालि बेखेवनाय, जौस्रां बेखेवनाय, बेखिनि हाबाफारिया जोंहा जालांगोन। बेनि उनावनो जोंनि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि जि लाइमोन आफाद, बे लाइमोन आफादनि मोनसे जोंहा सावरायमेल दं, माने सेमिनार। बे सेमिनारा जाहैबाय जों लाइमोनफोरखौ लानानै मोनसे एवारनेस आरो मोनसे सांग्रांथि लाबोनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय जोंनि जि हाबाफारिनि आयदाया जिथु लाइमोननि गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बे मोनसे गोनांथार आयदा। बेजों लोब्बा लानानै जोङो आलासि लिंहरदों। जोंनि लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि रतेन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो आलासि महरै लिंदों। लोगोसे आरो जोंनि मिरु बाथौ गौथुमनिनो लाइमोन आफादनि बोसोनगिरि बिथां राजेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन। दा बे लेखायैनो जोङो जोंनि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जेसेबांखि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला उथिबोनाय गथ' उन्दै उन्दै बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जाहाथे बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लायो। 3 जानुवारिनि जिथु बे लाइमोनफोरनि सावरायमेल जोबखांनायनि उनाव जोंहा थान्दै मेल जिरायगोन। बे थान्दै मेलावहाय जोंहा जिहेथु जोंनि जे गरेश्वर बियाब बाथौ गौथुमा 3 बोसोर जालांबाय, 3 बोसोर जालांनायनि जि जोंहा संबिजिर बायदियै दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिरा 3 बोसोर। बे 3 बोसोर जों देग्लाय 3 बोसोर फैयै फैयै जोङो 3 बोसोराव आगान होफैबाय। बे लेखायैनो जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद जोङो दानाय जागोन। जों गरेश्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा खुंगा 20थि बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालिया जथुमाखौ जों नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो लोगोसेयैनो जोंहा बरखुस्ला MV गेजेर फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोङो गिबियाव आङो बियाब गौथुमनि जानानै जोंनि गरेश्वर हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय, खुलुमहरनाय, बे जोंनि
बर' हारिनि धोरोम बे बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमखौ मान होनानै जोंनि नैबे जा गाबोननिफ्राय जानो गोनां खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव जोंनि गासै गामिनि गरेस्वर हालामनि रायजो राजा लोगोसेयैनो जोंनि 58टा सुपानि मानगोनां दैदेनगिरि, गामि सामलाय आफादनि दैदेनगिरि, आफादगिरि नेहाथारि, जोंहा माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि, बेल' नङा, जोंहा एखेबारे गामि सामलाय आफादनि मोनफ्रोमबो गामि सामलाय आफादनि जोंहा गासै दैदेनगिरि, रायजो राजा नोंथांमोन, माइनाव आफादनि जोंहा दैदेनगिरि, गासै आर'ज दैदेनगिरि नोंथांमोन, माइनाव नोंथांमोन, आरो बेजों जोंहा मा होनना बुङो, मोनफ्रोमबो गामि दफानि गोथार बाथौ थानसालि, बे गोथार बाथौ थानसालिनि जोंहा दौरि दौसि बावगिरि नोंथांमोन, आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि जा गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गुबै आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद, दौरि आफाद, बे मोनफ्रोमबो आफादनि जानानै जोङो बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे बे हाबाफारियाव जोंनि गिबि साननि हाबाफारि जा सनिबार खालि, बेवहाय जोङो गिबि सानाव जोंहा माखासे जौस्रां बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय, नङा होनब्ला, बिदिनो जामुंसालि बेखेवनाय, दा बेफोर हाबाफारिखौ जों गिबियाव जों दैदेनलांगोन। दा बेनि उनाव जोङो जोंनि हाबाफारि होनांगोन, बेयो बिफांसा गायनाय, बे हाबाफारिखौ जोङो आबुङै मावफुंलांगोन। दा बेनि उनाव जोंहा बिफांसा गायनायनि उनाव जोङो मोनसे एकदम गोनांथार सावरायमेल गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि, दा बेवहाय जोङो मोनसे गोनांथार आयदा लादों, बे जाबाय गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनायाव जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जा मावनांगौ बिबान, जोंहा जोंनि जा नैथि साननि हाबाफारि, दा बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा धोरोमारि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव जोंहा रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय, बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोङो गौमा आर'जखौ बेवहाय लानाय जादों। दा बे गौमा आर'जआव गरेस्वर हालामनि जेसेबां रायजो राजा दङ, बेवहाय बे गौमा आर'जआव बाहागो लाफैगोन। आफा इसोर अबंगसाय, नुवाथारि आनान गसाय, सोरजिगिरि बोराइ बाथौनि सेराव बयबो बिबार बावफैगोन। बेवहाय जोङो बे गौमा आर'जआव जोङो खमैबो 100 खाम दामनायनि जों मोनसे सिन्था सरसा खालामदों अलरेडि। दा बेवहाय जोंहा बोसोन बिबुंथि महरै जोंनिनो आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि, आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि श्रीजुत बिस्वजित दैमारि सारा बेवहाय बोसोन बिबुंथि लाखिफैगोन। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनाय, बे जिथुनाखि जोंनि जानो गोनां गौमा आर'ज, बेवहाय गासै 58टा सुपानि न'खरफ्रोमबो माइनाव, रायजो राजा, दौरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। दा ओंखायनो आरोबाव नोंथांमोनसिम खावलायनाय, जाहाथे बे गौमा आर'जआव जोंनि धोरोम, जा बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमनि जा जिथुनाखि मोनसे आब्रुथि, दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायनाय, जाहाथे नोंथांमोना बे गौमा आर'जआव बाहागो लानानै जोंनि जा आसाम आयेन आफादनि जोंनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा माखासे धोरोमनि बागै मोजां बिबुंथि होलांगोन। बिथाङा फैगोन, बिथांखौ जोङो बानजाय आफादनि जानानैबो आरो लोगोसेयैनो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो सार बिथांनिसिम रोजा साबायखर बावहरबाय। बिथाङा थि समावनो सफैगोन। दा बेनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि गोनांथार, बे साननैनि जिथुनाखि मेहेरगोनां हाबाफारि, बेवहाय जोंहा गेवलां मेल। दा बे गेवलां मेलाव जों सासे आलासि लिंहरदों। बिथाङा जाबाय वेस्ट बेंगलनि, सोनाब बेंगलनिफ्राय बिथाङा बाहागो लाफैगोन। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि बिथां सुरेश इसोरारि, बिथाङा जोंनि बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो लोगोसेयैनो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जोंहा नेहाथारि सांग्रिलि बर' आब', बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो जोंहा बिदिनो जों बुंनांगोन बिथांनिसिम, दा आथिखालनि BTCनि EM लोमस्राव दैमारि सार, बिथाङा हिरिम्बा बाथौ थानसालिनि जा बावसोमनानै
जा बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जे सोरजिबाय बानायबाय बिथांनि गोबां अबदान दङ। दा सार बिथाङाबो जर'खा आलासि महरै जोंनाव बाहागो लाफैगोन। दा ओंखायनो बे जिथुनाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि हाबाफारिफोराव मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव जोंनि रायजो राजा नैबे बिसेस भाबै जोंहा नैबेयावहाय जिहेथु जोङो बरखुस्ला एमभि फरायसालि आरो लोगोसेयैनो जोंहा बिहुराम गोजौ फरायसालि नैबे गेवलां फोथार गेलेग्रा फोथाराव जोङो जोंनि जा बर' रामसा जारमाला ओजोंहाय जोंहा बेलकना औगुरि हादग्रा हलापारा नङा होनब्ला बिथिंहाय जाबाय जोंहा 1 नम्बर बालाबारि 2 नम्बर बालाबारि 3 नम्बर बालाबारि जोंहा बिथिंहाय 1 नम्बर बालाबारि थाबाय बरखुस्ला। दा गासै 58टा सुपायानो बेवहाय बे जोंनि जा गेवलां मेल बे साननैनि हाबाफारि जोबथा हाबाफारि गेवलां मेल बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होयो बेखौ आङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायबाय। आरो जोंहा जोबथारनायाव बै सानखालि मोनाबिलि समाव जों मोनसे जायगानिनो ओनसोलनिनो मोजां मोजां उथिफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोननि मोसानाय मुसुरनाय रोजाबनायखौ जोङो मोनाबिलि हारिमु बिलिफां आयदायाव जोङो दिन्थिफुंनाय जागोन। ओंखायनो जाय बिथांमोना जोंहा मोनसे दारिया हारिमु दालाय आफाद दङ बिथांमोनजों जुगाजुग लानानै नैबे ओनसोलनि उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे जिथुनाखि हारिमु बिलिफां आयदा बेवहायबो बाहागो लानो हागोन। बेखिनिखौनो खावलायनाय जाबाय।